सैमाखौ हांखुनानै थानांगौ आं फिसाया बेमाराव। जोङो रेखारिं दोनदोंमोन आरो कन्डिसन नार्जारिनाव। जोङो दा सराइबिल थानायाव फैदों। बियो जोङो सोरबा 200 दोनदों, सोरबा 300 दोनदों, सोरबा 1000 दोनदों। दिनाव बिराद मानसि दोनदों। ओमफ्राय बियो मिसुर जानायखौबो होआखै। ओमफ्राय अफिसा बन्द' जाबाय होननानै बियो होआखै। ओमफ्राय सरकारा सिल मारिबाय होननानै बियो थगायबाय थायो। ओमफ्राय जों दाख्लै आइसिनाव फैबाय, आइसिया बुंबाय, लेंहरनानै सेबबाय। जोंनो फैग्रोदों। ओमफ्राय आइसिया लेंहरनानै सेबबाय। बियो मोनसेबो अरिजिनेल लेखा देखायनो हायाखै। ओमफ्राय बिनि गासिबो जा दं नोंसोरो सिज खालायनो हागोन होननानै अर्डार होबाय। ओमफ्राय जोङो दिनै 9था थाइ औ आइसिया अर्डार हरदों दाख्लैनो सुनिबाराव, औ समबाराव हरदों। जों सुनिबाराव सोंफैदों। ओमफ्राय दहाय जोङो 9था टाइमाव जोङो रायजो राजायै जोङो बिनि न'खौ सिज खालामबाय। ओमफ्राय दा बुंबाय आंनो लादोंमोन साबिया। ओमफ्राय आंखौनो खिथाफैबाय। ओमफ्राय आंनि बोरायनाव आइसिया माबा हरबाय, फन हरबाय, साबिया गोख्रै लाबो होननानै। ओमफ्राय ओंखाम उखैबाय, दै गांबाय, आंनि बिसि फिसाया बिदि बिदि खालामहैदों होननानै बुंबाय आरो। ओमफ्राय जोङो फन खालामलायनानै दा गुरलाब फैबाय। जोंनो सरखार बन्द' खालायदों ना मेनाजार खन्दि एजेन्टफोर बन्द' खालायदों जोङो मिथिया। जोंनो थाखाखौ जोंनो नांगौ। जे मानसिनि आखाइयाव होदों बे मानसिनि आखाइनिफ्राय जोंनो थाखाखौ नांगौ। बेसेबां खरि होदों नामा नोंसोरो? सोरबा 50 दोनदों, सोरबा 100, सोरबा 1000 दोनदों दिनावनो। गासै दा साबेसे होनदों नामा? हाब, हाजार हाजार। बे मानसिया जेबो नङा। सराइबिल एरिया औ बेनावनो। टटेल बेसेबां थाखासो जादों बायदि? बेनाव खरर खररसो थाखायानो। एजेन्टनि नामा मा? कन्डिसन नास्रायबिलनि। औ बिनि न'आ सुरिबारियावबो दं, नास्रायबिलावबो दं। ओमफ्राय बेहा जेरावबो हा दङ। आइसिया दा मा खोथा होदों? आइसिनाव जोङो जबाब बिदों, थाखाखौ माला होयो, जोंनो थाखाखौ नांगौ। दा दिनै थाना घेराव खालामनायनि मेन जाहोना मा? जोंनो थाखा नांगौ। थाखा नांगौ। औ। आरो जुदि थाखाखौ मोनाब्ला मा खालामगोन? जोंनो जेरैबाबो नांगौ। जों खस्थ' खालामनानै दोननाय, सोरबा सि दानाय, सोरबा दखान होनाय, जोंनो हा हु फानजोबनानैलाबो बियो होनांगौ। बेनाव खरर खरर थाखा दङ, जों उसुंसे जों मिथिजोबगौ। थाखा खांनाया बन्द' जाबाय होननानै माब्ला बुङामोन? बिनि उनावबो आरो खांबावदों नामा? डिसेम्बर 30 थारिखआव। ओमफ्राय बिनि उनावबो बियो खांदों, सिल होनानैबाबो बियो थाखाखौ खांदों। जोङो रायलायदों बे कन्डिसननि कालेक्सन खालायनायनि माबायै। जेनेबा बियो दिने दिने सानफ्रामबो सोरनावबा 100, सोरनावबा 50 थाखा, सोरनावबा बेबायदिनो 300 थाखा, सोरनावबा 500 बेबायदि खाङो। नोंथाङा मा खालामनानै फैसाखौ बे दोनहरोमोन? दखान जोङो सि दानानै आङो दोनहरो। आं दिनै बुरै मानसि, आंनि फिसाया गोबां बेमारि जाब्लाबो आङो दोनदों बे फैसाखौ। मानो होनबा आंहा फिसौ मावरियाफोर दङ आरो आंनि फिसौ फिसा हौवानिबो दङ। बिदि आङो थांखि लानानै आं जुदि 38,000 थाखा मोनोबा बोसोराव आङो बे फैसाखौ फिसौफोरनो 10,000 10,000 दोननोसै। बिसोर मेट्रिक पास जायोब्ला माबा मोनसे एडमिसनफोर खालामनानै लाथोंसै होननानैहाय। दिनै कन्डिसना ओरैबायदि बुंबाय, बाजै जोंनि बेंकआ गभर्नमेन्ट जाबाय, दोन बाजै दोन दोन, जोङो गरसेबो थाखा थगाया बाजै, थाइसे थाखाबो थगाया, थाइसे थाखा थगायोब्ला आङो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा बाजै होननायखाय आङो दोननाय जादों। बिनिफ्राय दिनै बियो कालेक्सन खालामै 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 बियो बुंबाय जोंखौ, नै सिल बुबाय बाजै, सेप्तेम्बर मासावनो सिल बुदों होनब्लाबो बियो अक्ट'बर, नभेम्बर, डिसेम्बर, जानुवारिसिम खांबाय। जानुवारियाव आङो अमा मासे फाननानै आङो बेनो 6,600 थाखा होफैबाय। बिनिफ्राय दाना सिल बुनाय खोनाबाय आङो। बुनाय माने बन्द' जाबाय होनदों? औ बन्द' जाबाय, गभर्नमेन्टआ बन्द' खालामबाय होननानै। हाब बोरै बिदि जाखो दे सानबाय आङो। बिनिफ्राय दाना आंनि बिदाया बङाइगावनि दाना मैसो सुजानानै आमोखि मैसो सुजाबाय, फैसा दंब्ला जाहैबाय जोङो बै कन्डिसन नार्जारि एजेन्ट सुरिपारा गामिया, बिफानि नामा लेट जहन नार्जारि होनो। बेनावहाय जोङो मोजां मोजां बुंनानै जोंखौ बुरखाय बुरखाय फैसा लांदोंमोन आरो कालेक्सन खालामनानै जों दोनहरदोंमोनबो मोजां मोजां बुंनायखाय। दा दोनहरनानै बियो डिसेम्बरावनो सिल गभर्नमेन्टआ सिल खालामबाय होननानै बिसोरो अफिसखौ बन्द' जाबाय होन। गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय राननांगौलाय? बिटिसि गभर्नमेन्ट माबा प्रमद बर'नि सरखार, जेनेबा बिटिसि बिटिआर गभर्नमेन्ट। ओमफ्राय दा बिसिनि साइन नांगौ, अफिस खुलिनांगौबा बिसिनि साइन नांगौ। ओमफ्राय लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानि सिगनेसार नांगौ होननानै बेखौहाय बुंबाय थादों आरो थगायबोबाय थादों। थगायबोयै थगायबोयै दिनै जों 6 मास जाबोबाय। बिसोर दिनै होनो, गाबोन होनो होननानै। ओमफ्राय जोङो बेनिफ्राय जोङो माबा बिदोंमोन, रिसिप्ट बिदोंमोन, अरिजिनेल रिसिप्ट आरो ओमफ्राय बे एकाउन्टेन्ट अरिजिनेल। नाथाय बियो जोंनो दिनैसिमबो होनो हायाखै। ओमफ्राय बे अरिजिनेल एकाउन्टखौबो जोंनो होनो हायाखै। ओमफ्राय बै आइसिआथ' दाख्लै बुंदोंमोन, जों फैबा बे एजेन्टखौनो सेबबाय थादोंमोन, जेरैखियाबाबो साननैनि गेजेरावनो बे रिसिप्टखौ नोङो दिरुननानै होनांगौ होनदोंमोन एजेन्टखौ। नाथाय दिरुननो हायाखै। ओमफ्राय बे साननैनि गेजेरावनो आइसिया बेनिफ्राय 1.5 लाख थाखा लानानै दा एजेन्टजों लोगो जाबाय। लोगो जानानै 1.5 लाख थाखा लादों होननानै नोंथांमोना बोरै मोनथिखो? गासिबो प्रमान दंजोबो बेवहाय। गासिबो ओरैहाय नुनाय मेरला दं प्रमान, एकदम सयंखा बियो। हा, प्रमाना आइसिनो फैनानै होफैनाय। बे होफैनाय बेलायावबो जोंनिफ्राय मेरला मानसिफोर दंखायोमोन बाहाय। औ, गावनो निस्सय गावनि खुगाजोंनो बुंनानै लानाय बियो। आरो नोंसोरलाय मा? औ, एजेन्टआनो बुंदों। थानानि आइसिया 1.5 लाख? औ, थानानि आइसिया, सराइबिल थानानि आइसिया 1.5 लाख आंनिफ्राय लाखाबाय। नोंसोर मा खालामनो हानो? गोसो जायोब्ला आं थानाखौ बायनो हायो आरो गोसो जायोब्ला इउनिट आन्सलिकखौ आङो थांखुनो हानाय बायदि, आंनि आखाइजों थांखुनो हानाय बायदिबो आं खालामनो हायो थाखाजों। बेबायदि खोथा बुंदों बियो। बे खोथाखौ स्वयं गावनो बे कन्डिसन नार्जारि एजेन्टआ बे खोथाखौ बुंदों। बयबो साखि दं बेवहाय, मेरला दं। नामा मा नाम? आइसिनि नामखौथ' जोङो दिनैसिम मोनथिनाय जायाखै, गोदानसो। दा बियो एक्सनखौनो लायाखै जोंनिखौ। सिगां लादोंमोन, ओमफ्राय फैसा मोनजानायनि 1.5 लाख जाखांनायनि उनाव जोंनिजों एसे उल्था जादों। आइसिया एजेन्टखौ मा बुंदों बे समाव? आइसियाथ' बुंगासिनो दं एजेन्टजों लोगो जानानै। दा जोंथ' एजेन्टनि आइसिया बै समावहाय बुंदोंमोन जोंखौहाय, जेसेबांखिनि बिनि हा दं, सम्पति, गारि मथर जेसेबांनाखि दं, न' बां, बेखौ सिज खालामनानै थानायाव दोनफै। बे खोथाखौ बुंदोंमोन आइसिया, सराइबिल थानानि आइसिया। दा जोङो सिज मानसियाथ' खारखुमानानै थायो, खारखुमायै थायो। गारियाबो दस्रायाव दोनै दोनखुमाहैजोब्बाय। सानफा एफा बिदिनो लाङै लाङै दोनखुमाहैजोब्बाय। साबेसेसो जागौमोन? रेकर्डिं दोनग्राफ्राथ' मथा मथि 1500नि एबाब दं गासै। बेसे दोनोमोन दिनावहाय? सोरनाबा बिदिनो 100, 150, सोरनाबा 50, सोरनाबा 20, 30, सोरनाबा 1000, सोरनाबा 2000सिम दङ। सोर मा मा खामानि मावनानै बेबायदि फैसा दोनोमोन? जोंथ' अनेक जोङो आंनि बेक्तिगतखौ आं बुंगोन, जेनेबा आङो बास स्टेन्डआव दखान होयो। सराइबिलाव बास स्टेन्डआव दखान होयोमोन आं। बेखौनो आङो खस्थ' दुखु खस्थ'नि गेजेरजों, सान्दुं अखा, सोरनिबा रिक्सनि गेजेरजों आङो बे फैसाखौ दोनदोंमोन। নালাগে।